हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङैनो बुजिना लानो हायो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांग्रो मोननो हायो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननिसिम गिबियावनो निमाहा बिग्रोनाय जायो दे भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनै मोनसे बर'नि आबुं सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा एमबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला जों बर' आबुं सावथुननि पार्ट 11 भिडिअखौबो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे पार्ट 11 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना एमबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिप्शनावबो आं लिंक होनानै होदों दे लोगोफोर स' नोंथांमोना बे लिंकआवबो थांनानै नायहैनो हागोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जों बर' आबुं सावथुना पार्ट 11आवनो जोब्बाय दे लोगोफोर स' नोंथांमोना नायनो होनब्लाबो मोननाय नंला दे लोगोफोर मानोना बे जों बर' आबुं सावथुना पार्ट 11आवनो लास्ट जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे जों बर' आबुं सावथुननि पार्ट 11 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना एमबि फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै थाबैनो नायहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेशन बा आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे गोजोन्थों आरो लोगो मोनबावगोन माखासे गुबुन भिडिअफोरजों।